खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' थुनलाइ आफादनि 2023-22 मायथाइनि गोदान मावफुं आफादनो बिबान गथायनाय हाबाफारिखौ दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म गोसोखां नयुं क'क्राझाराव लानाय जायो। गाहाय मावख'आव मोनसे हाबाफारिनि जोहै गोदान बिबान मोननाय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि आरो गोदान मावफुं आफादनो बिबान गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालि आफादगाव जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफादखौ दाना लानाय जादोंमोन। बर' थुनलाइ आफादनि गोदान बिबान मोननाय गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बिबुंथि होयो। प्रफेसर डक्टर सुरत नार्जारि सार आरो बिथाङा आफादगिरि आं गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि 2023 आरो 2026 बे मायथाइनि थाखाय गोदान मोनसे मावफुं आफादखौ दिनैहाय बिबान गथायनाय जाबाय आरो जानो हागौ बियो मोनसे हारिनि माहारि आफाद हिसाबै बेवहाय बिबान लानायाबो गोरलै नङा। गोबां बिबान दं, गोबां माने बेखौ बाननानै खामानि मावनांगोन आरो जों बेनि थाखाय थाग थियारि। हारियाथ' गोबां जेंना दं, बे जेंनाखौ जोङो खनसेयावनो सुस्रांनो हाया, नाथाय अब्लाबो फारि फारि बबेखौ मावनानै सुस्रांग्रोनांगौ बेनि सायाव जों गुरुत्त' होनानै खामानिखौ मावलांबाय थागोन। गुबैयै मा बिथांखिखौ नोजोर होनानै हाबा मावनो होननानै नोंथांमोननि बिबान समाजाव जोङो माखासे गोदान बिथांखिफोर जों लाबोगोन, जों नाजागोन बेनि थाखाय। गाहायै जोंहा मोनसे 1992 मायथाइनिफ्राय जि मोनसे डिक्सनारि दंमोन, ट्राइलेंगुवेल जि मोनसे डिक्सनारि, बे दिनैसिमबो आबुं जायाखै। बेखौ जों नाजागोन, जों बेखौ 3 रावारिजों लोगोसे जुदि हायोबा जों मोनसे सोबावनानै, जिहेतु आगोलाव बेवहाय बर' दंमोन, इंलिस दंमोन आरो बेनिफ्राय हिन्दी दंमोन, दा बेवहाय जोङो बर', एसामिस, इंलिस आरो हिन्दी खालामनो हायोब्ला खोब मोजां जागोन बे, आरो बेखौ जों फुल प्लेजै जों मावनो नाजागोन। आरो बेजों लोगोसे जोङो बर' रावा जाहाथे जोंनि आसामजों लोगोसे जोंनि बिटिआर बा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव मोजाङै बियो गोसारो, बेनि सायाव जों नोजोर होगोन। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि भारतनि गेजेरावबो जाहाथे बियो जोंनि गोरों गोराखौ लानानै जाहाथे जोङो बेखौ गोसार होनो हायो, बेनि सायावबो जों खामानि मावगोन। जोंहा ट्रेन्सलेसननि खामानि जाबाय थादों, बेखौबो जोङो मावबाय थागोन। जोङो थुनलाइ सोरजिनाय, जोंनि रावखौ जौगाहोनायाव जों खुनु बयदो जों फावसायनाय नङा, जोङो गोदान गोदान बिथांखि लानानै जों खामानिखौ मावलांबाय थागोन। सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि थांखि लादों देग्लाय? सोलोंथाइनि सायाव जोङो दिनै गासिबो सावरायजोबनो हायाखै, नाथाय जोंनि थाखाय बारा थुलुंगाखांथाव नङा। बिसेसकै जोंहा बर' बिजोंनि फरायसाफोरनि जि बिबां बे जोबोद खमायलांबाय थादों, अनजिमाया। बे जोंनि थाखाय खोब थुलुंगाखांथाव नङा होननानै आं दिनै बुंगोन। बिनि सायावबो जोङो सावरायगोन, जोङो केबिनेट लानानै जों सावरायगोन आरो बिनिफ्राय जों एक्जिकिउटिभ लानानै जों सावरायगोन। जोङो बर' बिजोंखौ लानानै जों बिराद सिरियास, आरो बे सिरियासखायनो जोङो गासैबो इस्युखौ लानानै बे बर' बिजोंजों लोब्बा थानाय, जे बिजाबनि बाथ्राया होन, फरायसालिनि बाथ्रायानो होन, बा जोङो फोरोंगिरिनि बाथ्रायानो होन, बा स्कुलखौ प्रभिन्सियेलाइजनि खालामनायनि बाथ्रायानो होन, जों गासैबोनि सायावनो जों बिराद सिरियास। जों बे बिथिङाव हानायमानि जों खामानि मावगोन, जोङो कमप्रमाइस खालामा हानायमानिखौ। रायजो राजाफोरखौ मा फोरमायहरगोन सार दिनैनि बे समाव? जोङो रायजो राजाफोरनि सायावनो जोंहा बर' थुनलाइ आफादनि सायाव बिथांमोना बिराद गिदिर फोथायनाय लाखियो, आरो बे हिसाबै जोङो रायजो राजानि सायावनो जोंहा फोथायनायाबो दङ। रायजो राजाफोरनि गिलिद, नाथाय बे बिबानखौ हारसिङै मावनायनि खोथा गैया। आंहा बिराद फोथायनाय दङ जे जोंनि जिल्लानि जेसेबांनाखि बर' थुनलाइ आफादनि आफादफोर दङ, बिथांमोना जोंखौ सहाय खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा लोब्बा आफाद दङ, जेरै बर' फरायसा आफाद दङ, बर' आइजो अनसाय आफाद दङ, बर' गुदि फोरोंगिरि आफाद दङ, हारिमु आफाद दङ। जों जयैनो जोंनि हारिनि जेंनाफोरखौ जेब्लानाखि जेंना फैयो जों सावरायलायगोन, आरो सावरायनायनि गेजेरजों बेखौ माबोरै सुस्रांनो हायो बिनि थाखाय जों खामानिखौ मावगोन। आरो जोंनि बेलायाव बिसेसकै गोदान आफादगिरि सार आरो आं गाहाय नेहाथारि हिसाबै जों बयखौबो लानानै खामानि मावगोन। जों सोरखौबा नागारनानै जों खामानि मावनायखौ जों सिन्था खालामाखै।